हावराघाटनि पदुमपुखुरि गामियाव माघी पूर्णिमा फोरबो फालिनाय जालाङो। कार्बि आंलं जिल्लानि खोला सोनाब आन्चलिक सनातन ब्रह्म धोरोम फोसावदिं अनसाय आफादनि बानजायनायाव पदुमपुखुरि गामिनि ब्रह्मज्योति मन्दिरनि लांगोनायाव खुंगा 78थि गोथार माघी पूर्णिमा फोरबोआ 11 फेब्रुवारिनिफ्राय सानथामनि हाबाफारिजों फालिनाया दिनै नैथि साननि हाबाफारिया मोजाङै मोजां जालांबाय। गिबि साननि हाबाफारि बायदियै 11 फेब्रुवारि मंगलबारखालि बेलासे समाव बाहागो लागिरि धोरोम सिबियारिफोरनि नुजाथिफैनाय आरो मुं थिसननाय जायो। बेनि उनाव गाहाय सायनासालिखौ बेखेवनानै होयो गावबुरा एबा गामिगोरा अनन्त बसुमतारिया। बाहागो लानाय धोरोम सिबियारिफोरनि थाग्रा खुलिखौ बेखेवनानै होयो हरिदास बसुमतारिया। बेबादिनो मोनाबिलि समाव गोथार यज्ञ आहुति सावजेनो पुरहित चन्द्र खाख्लारिया। नैथि सान अदेबानि दिनै फुंबिलि समाव कार्बि आंलं जिल्ला सिंनि आमनि गामिनि कीर्तन हानजानि उषा कीर्तन हाबाफारि जालाङो। बेनि उनाव रायजोआरि यज्ञ आहुति सावजेननानै हाबाफारिखौ जागायजेनो लक्षीन्द्र गयारिया। बेबादिनो पबित्र खाख्लारि, उपास्या ब्रह्म आरो रायप्रसाद खाख्लारि मोना शास्त्र फरायनायजों लोगोसे आइजोफोरनि भागवत नाम हाबाफारि जायो। सानजौफुनि समाव कार्बि आंलं जिल्ला खोला सोनाब आन्चलिक सनातन धर्म प्रचार सेवा समितिनि आफादगिरि तरुण चन्द्र ब्रह्मनि मासि सामलायनाय आरो दशरथ ब्रह्मनि गुदि हमनायाव गेवलां मेल जायो। अतुल चन्द्र खाख्लारिया बेखेवनानै होनाय गेवलां मेलनि बराय बिबुंथि लाखियो नयन ब्रह्मआ। गाहाय आलासि महरै फोरोंगिरि जयन्त बसुमतारिया बाहागो लानानै बेसेन गोसा बिबुंथि लाखिदोंमोन। गुबुन फारसेथिं बे गेवलां मेलावनो माघी पूर्णिमानि सोमोन्दै गुवारै फोरमायथिनानै होयो पुरहित हरिदास बसुमतारिया। पदुमपुखुरि गामियाव सानथामनि हाबाफारि लानानै 78थि माघी पूर्णिमा फोरबो फालिदों। बे फालिनायाव सानथामनि हाबाफारि लानानै दिनै नैथि हाबा। बे हाबायाव जथेस्थ बिभागाव स्टेप लादों। आं सेथियाव बेखौ बुंनो नागिरदों, मैया जिथु मोनाबिलियाव रायज्लायदोंमोन जों बेयाव इउथनि एबा लाइमोननि जिथु माबाखौ आफादा गनायदों। निस्सय बेखौ जों थाबैनो लाइमोन आफाद मोनसे मोनगोन। आरो लोगोसे दिनै जेरैबायदि बे सनातन ब्रह्म धोरोमनि नैबे माबायाव सभायाव लैहोर लैहोर बयबो फैदों, जों जोबोद मोजां मोनदों। आं रिसिपसननि जानानै गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावहरबाय। उन समावबो जेन जोङो बे ब्रह्म धर्मखौ मोजां मोजां फालिलांनायाव जेन आइ आफानि उन्दै उन्दै सेंग्रा सिख्ला बिथांमोननि जेन हेफाजाब मदद मोनो बेखौनो आं मिजिंथिबाय। Om Bokhandam Lakarang Bintang Zeno Sarasa Tarpondang Dorsidang Zeno Tosmai Sipuru Namo Om Sot Puru Namo Dinoi Magi Purnima Karbi Anglong Anculik Nisngau Tanai Dinoi जोंनि ब्रह्म समाज आन्चलिक पदुमपुखुरि गामियाव दिनै जोङो 11टा गामिया लोगो नांनानै माघी पूर्णिमाजों ब्रह्म धर्मनि मानसिया दिनै बेवहाय उत्सव फालिदों। माघी पूर्णिमानि सोमोन्दै बेवहाय दिनै जिबायदि फैनानै आङो मोजां मोनदों। दिनै जोंनि ब्रह्म समाजा सिगांहाय एसे सोलिबोगासिनो दङ गोदोनिफ्रायनो आरो जेरैबायदि सोलिदोंमोन दिनै बेनिख्रुइ मोजांसिन सोलिबोगासिनो दङ। दिनै जोंनि ब्रह्म धर्मआव जेरै जों बर' हारिब्लाबो जोङो गावनि जेरै हारिमुजों लोगोसे गावनि जोंनि हारिमुजोंनो गुफुर ड्रेस लानानै सोलिनांगौ होननानै जोङो मोनसे नियम खान्थि बानायलांगासिनो दङ। बे हिसाबैनो जोङो दिनै गुफुर ड्रेस गाननानै जोङो रमक समक फैयो आरो बेबायदियैनो दिनै सेंग्रा सिख्ला फैगौ बोसोराव बेबायदिनो गाजा गोमजायै आरो हेफाजाब होगोन होननानै आं मिजिंथियो। बेखौनो बुंनानै आं दोनथ'बाय। নমস্কাৰ। আজি আমাৰ কাৰ্বি আংলং দক্ষিণ পশ্চিম সনাতন ব্ৰহ্ম প্ৰচাৰ সেৱাৰ সমিতিৰ যিটো মাঘী পূৰ্ণিমা বাৰ্ষিকী অধিৱেশন, এইখন আমাৰ পদুমপুখুৰি গাঁৱৰ প্ৰতি মন্দিৰ অনুষ্ঠিত হৈছে। আজি এই মাঘী পাৰ্বণত কিন্তু কাৰ্যসূচী লৈ পেলাই খুব
মানুহ সমাগম হৈছে গতিকে আমি দিনজোৰা কাৰ্যসূচীলৈ এই মাঘী পূৰ্ণিমাটো উদযাপন কৰা হৈছে গতিকে আমি ৰাতিপুৱাৰ যিটো উষা কীৰ্তনৰ পৰা আৰম্ভ কৰি উদয়াস্ত যজ্ঞ দি আৰু মুকলি অধিৱেশন পাতি আজি বহুত আনন্দিত হৈছোঁ যে আজিৰ এই অধিৱেশনত আমাৰ ভক্তপ্ৰাণ ৰাইজে বহুত দলে বলে যোগদান কৰিছে গতিকে তেওঁলোকলৈ মোৰ আন্তৰিক শুভেচ্ছা শ্ৰদ্ধা ভক্তি যাচিলোঁ আগলৈও যাতে এনেকুৱা ধৰণৰ ধৰ্ম উৎসৱবিলাকত পাৰ্বণবিলাকত যাতে ভক্তপ্ৰাণ বাবা মা মাতৃসকলে দলে বলে আহি পেলাই যোগদান কৰে তালৈ আশা থাকিল গতিকে আজি যিটো মাঘী পূৰ্ণিমা পাৰ্বণ উলহ মালহেৰে উদযাপন হৈছে আমাৰ আগন্তুক আহি থকা দিনবিলাকত যাতে ইয়াতকৈ আৰু বেছি সমাগম হৈ আমাৰ এই মাঘী পাৰ্বণটো যাতে এটা ফলপ্ৰসূ কৰে তাৰ কাৰণে মই আটাই ৰাজ্যলৈ বা ভক্তপ্ৰাণ বাবালৈ ধন্যবাদ থাকিল এইখিনি